Sound monkey gini mau nunggu nih. Aku nasi dengan iPhone finish perohai. Deh. Hello everyone, borai bai boy khobo. Dene dongfैयो आङो फिन iPhone finish फोराव गोदान बोसोरनि लास्ट दिनैहाय ओरैबायदि गाजा गोमजाजों हांलाय संलाय जालाय ओरैबायदि जाखासिगोन मानो होनना बुङोब्ला गोदान बोसोरखौ आङो iPhone finish फोरावनो बिदाय हरनो सानदों आरो दाख्लैबो फैबाय ओमफ्राय दिनैबो फिन फैफिनबाय आरो दा दिनैबो बहुत गोबां पिकनिक जाफैग्राफोर दंफैयो बिथांमोना नायलांनो हागोन आङो हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायनोसै अब्ला भिडिअखौ नायलांनो हागोन हांबाय नै मोनसिगोन जोंना पुरा हांगासिनो दङ आंखौ पुरा जोंना लोगोफ्रा नै ओरै दङ जोंना नै बस ओरैहाय हागासिनो दं नै जोंना आदैया सामब्रामखौ बेयावबो जादों नै पार्टि मोनसे बिसिना मोनबायानो आरोना जासिगोन नै पुरा जानोसै नामा नोंसिना आच्छा दे पुरा रेडिलै जोंना जागासिनो एसे मा गामिनि खोन्थाहरदो काजोलगाव आच्छा नै दा बेबायदि आरोखि बयबो रेडि जाबाय बिथांमोना जासिगोन आरो माबायदि मोनदों फिलिंस आच्छा दा बेबायदि आरो बयबो जाफैदों मानो होनना बुङोब्ला बोसोर गोदाननि मानो होनब्ला फार्स्ट टाइमाव जाजाया बहुत मानसि जायोना दा जों एसेब्लाबो साइलेन्टआव मोनजागासिनो दङ ओमफ्राय खाथियावनो आइ नदि ब्रिज अपेनिं जानो थांगासिनो दङ दा बिराद मोजां आरो दा बेबायदि आरो नै ओरैनो मा मा बेदर दं ओरैहायबो रानगासिनो नै पुरानो जाबाय था ओरैहाय ओइ बाबु जाजेनबाय ओमफ्राय ओरैबो दल मोनसे जागासिनो दङ नै बिथांमोनाबो जाबाय दा बेबायदि आरोखि एसे मा गामिनिफ्राय जाफैदों आं एसे सोंलांनोसै मा गामिनिफ्राय जाखोयो नै नोंसिनिसो हाग्राबारि आंलाय सोरनि होनदों दा पुरा जागासिनो आरो नै ओरैहाय गुमैयालाय गुमै फैयाखै आच्छा दे ओमफ्राय ओरैहाय बेबायदिनो गराय गाखोनो थाखाय रेडि जाबाय नै ओमफ्राय नै गराया बिदिनो नायनानै लादो माना बिसोरना बेसेबां खामायो आं सोंगासिनो दङ गाखोगासेयाव बेसेबांलाय बाबु मा 50 थाखा सानै गाखोला बेसेबां 100 दा बिराद खामायो आरो बिसोरो नै मानो होनना बुङोब्ला गरायखौ लानानै बेबायदि खामायनो हायोब्ला बिराद मोजां आरो नै नायनानै लादो बेबायदि आरो गोबांथार गथ'फ्रा गाखोयो आरो दा बेबायदिनो गोबांथार पिकनिक जाफैदों दिनैनि दिनावबो ओमफ्राय नुबाय दा एडिटिंआव माबायदि बेस्थ' नै ओमफ्राय ने मा गोमाबोदों होनदोंमोनलाय ओइबा मा गोमाबोदों होनदोंमोनलाय मबे बाजारनिफ्राय लाबोदोंमोन खैला मेलानिफ्राय लानानै थांदोंमोन 500 थाखानि साफात हंस बिनिनो टेनसन दोनै ओमफ्राय नों दा मैसो बेदरखौ मोनफिनजानो लुबैयो नामा मैसो बेदरखौथ' मोनफिनजानो लुबैनायाथ' लुबैदोंमोन नाथाय मै मोनबावनो सोरबाफोर जुदि मोनसनबायदोंब्ला उनानै फोराननानै होफैनांगौ बायनानै हरफिननो हागोन आरोना नङा बेखौनो फोराननानै होफैनांगौ मोननायाखौ जादो ओमफ्राय उनावहाय बायनानै हरदो आच्छा बिदिसो दे ओमफ्राय थेफासु ब्रादा ओमफ्राय मारै खबर सुबा बायदि जाबावखाबाय मैसो बेदर नागिरफैनायाव सानै हौवा हिनजाव फैगासिनो दं आरोखि बेस्राफोर दाने बे लामाथ' एसे हायर गाग्लाबलाबना आंबो ओरै दाननानै लाबाय ओमफ्राय बिसोरबो ओरै फैगासिनो दङ अबसे नांखाया नांजानो गिनानै गावसोरनो सिगांनि ब्रेक हमनानै गां
ला सानैबो ओमफ्राय बाइकआखौ बोखांनानैहाय हाद्रि बायदिसिना नांनायखौ बुस्रिनानै थिनहरबाय आं हौवा हिन्जाव औरा हौवा हिन्जाव ओमफ्राय जेबो आघात जायाखिसै एसे हान्थु दुलुदों हिन्जावनिबो हौवानिबो गोरलैफोर गैयामोन ओहो बे दाब्लानि हारावरावालाय दाब्लानि हाबग्रानि औ आंनिबो लादुखौबो खादोरा औहाय बिदि आरो ओमफ्राय नै नायदो ओरैहाय माबा माबि फानदों आरो नै आं मा मोनदों मा मोनाखै एसे देखायनि दे गिदिंस्रोनानैहाय नायलांनो हागोन दा नैबे आइफवालि पिकनिक स्पटआव ओरैबायदि मानसि जाखाबाय नै फुरा गारि दोननोनो जायगानो गैला आरोना फुरा बिहिर जेरैजोंबो नै ओरैबायदि ओमफ्राय नै ओरैहाय माबा माबि सावबाय नै फुरानो मावनाय दांनायाव बेस्थ' फुरानो माथो माथो मोनजायो बेयावलाय आयु ओरैहाय रिजिल'खा ओमफ्राय नों मा बायदों मा बायदिखौनो नै दिन्दां फादां आरो संनाय खावनाय फुरा रेडि ओमफ्राय जों सोरनि पिकनिक जाफैनाय टिमावहाय जाफानांगौ जाखो खयजन थोनखो आरो जोंखौहाय ओंखाम जाफानो दा बेबायदि आरोखि नै फुरा बरथिक बेनो जादों जाहैबाय आइफवालि पिकनिक स्पट दा बयबो सोरबा मोसाजेनबाय माबाय आरो नै ओमफ्राय नै ओरैहाय दङ सेल्फि पइन्ट बे गेट जाहैबाय गेटनाखौ ओरैनो सिम्पोलल' बानायनाय जादों ओमफ्राय नै बेबायदि आरो ओमफ्राय जोङो दायो जों जि जायगायावहाय साहा लोंदोंमोन ना बे जायगायाव हाबहैफिननोसै आरो